तो हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर जों दिनै रायलायगोन बे भिडिअनि गेजेरजों जोंनि आधार कार्ड आरो पान कार्डखौ माबायदि लिंक खालामनो हायो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन माबायदि आधार कार्ड आरो पान कार्डखौ लिंक खालामनो हायो तो लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगाङाव जुदि नोंथांमोना दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब बाटन दं गाहायाव बेखौ साबस्क्राइब गोजासिन साबस्क्राइब लिरना दं बे साबस्क्राइब थुना हो जेराव आं जोबोद मोजां मोनगोन बेनि उनाव घन्टा फैगोन बे घन्टाखौ थुना होनाय लोगो लोगोनो अल फैगोन बे अलाव सेलेक्ट खालामना ला जेब्लानिया आं भिडिअ आपलोड खालामगोन अब्लानो नोंथांमोननिसिम गिबियै आंनि बे भिडिअनि नटिफिकेशना नोंथांमोननिसिम मोनहैगोन अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नोंथांमोना गावनि मबाइलनि ब्राउजार मोनसे ओपन खालामनानै ला जिखुनु जाया मोनसे ब्राउजार ओपन खालामना ला आं क्रोम ब्राउजार ओपन खालामदों बेनि उनाव नोंथांमोना डेस्कटप साइट बानायना लाखादो ओमफ्राय नोंथांमोना डेस्कटप साइट बानायना लानानै नोंथांमोना बेहाय सार्च खालामनांगोन इ फिलिं होननानै स्पेस होदो ओमफ्राय FILL होननानै ING इ फिलिं सार्च खालामनांगोन बेनि उनाव नोंथांमोना बेहाय बिदिनो लिंक आधार होननाय बेहाय नाय जुमुना देखायदों आं नोंथांमोननो बेहाय लिंक आधार बे थुनांगोन बेहाय लिंक आधार होननानै नोंथांमोना जुम खालामनानै पान कार्ड आधार कार्ड नेम एज पार आधार बेहाय नोंथांमोना गावनि पान कार्ड नाम्बारखौ गिबियाव नोंथांमोना बेहाय गावनि पान कार्ड नाम्बारखौ क्लिक खालामना होनांगोन पान कार्ड नाम्बार थायोना बेहाय पान कार्ड नाम्बारखौ क्लिक खालामना होदो ओमफ्राय नोंथांमोना बेहाय पान कार्ड नाम्बारखौ क्लिक खालामनानै नोंथांमोना बेहाय आधार कार्ड नाम्बारखौ क्लिक खालामदो सेकेन्ड नाम्बाराव आधार नाम्बार होननायखौ होननाय दंना बेहाय आधार नाम्बाराव नोंथांनि आधार नाम्बारखौ क्लिक खालामना होदो ओमफ्राय नोंथाङा बेहाय नेक्स्टआव नेम एज पार आधार बेहाय नोंथांमोना गावनि आधाराव मा नेम दं बेखौ क्लिक खालामदो ओमफ्राय नोंथांमोना बेहाय आइ एग्रि टु बेहाय थुदो ओमफ्राय नोंथांमोना गाहायाव फैनानै बेहाय केपसाखौ क्लिक खालामना होदो बेहाय केपसाखौ बे बाक्सआवनि HK5A बेखौ दंना नोंथांमोना बेहाय सेम टु सेम मादो ओमफ्राय क्लिक खालामना होदो ओमफ्राय गाहायाव बेहाय जुदि नोंथांमोना बेहाय केपसाखौ थुआ अब्ला नोंथांमोना OTP नोंनि मबाइला जेराव नोंथांनि आधारा लिंक दं बेहाय नोंथांनि नाम्बाराव OTP थांगोन बे OTPखौ बुना हो नोंथांमोना OTP लानो गोनांथि गैया जुदि OTP लायोब्ला बे नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनांगोन नोंथांमोना OTP लानो गोनांथि गैया ओमफ्राय नोंथांमोना नैबेहाय डाइरेक्ट केपसा लिरनाय दं बे बाक्सआव HK गुबुन गासैनाव गुबुन आरो बेखौ बुजियाब्ला नोंथांमोना जुदि बे केपसाखौ सिनायाखैब्ला बेहाय खनसे होदो ओमफ्राय नैबेहाय गुबुन फैबाय थायो सबनाबो गुबुन जाखायो ओमफ्राय बेहाय SFAHNC बेखौ नोंथांमोना बे बाक्सआव थुना होनांगोन बे बाक्सआव थुना होनानै नोंथांमोना बेहाय क्लिक खालामना होदो बेहाय रिकुवेस्ट OTPआव नोंथांमोना क्लिक खालामनाङा ओमफ्राय नोंथांमोना लोगो लोगोनो बेहाय लिंक आधार होदो लिंक आधार थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना लिंक जागोन साक्सेसफुल होननानै देखायखागोन ओमफ्राय नोंथांमोना बेक जाफिननो हागोन बेक जानानै नोंथांमोना लिंक आधार हमआव थांदो थांनानै ओमफ्राय नोंथांमोना गाहायाव नै बेहाय चेक स्टेटास खालामना लादो नै नोंथांमोना पान कार्ड आरो आधार कार्ड नाम्बारखौ होदो ओमफ्राय बेहाय नै भिउ लिंक आधार स्टेटास बेहाय क्लिक खालामदो होमब्ला नोंथांमोना लोगो चेक खालामबा नोंथांमोना पेन्डिं देखायगोन 1 घन्टा बा सानसेनि उनाव खालामबा नोंथांमोननिया बेहाय अलरेडि साक्सेसफुल होननानै देखायगोन थ' लोगोफोर भिडिअ बिदिनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो हाजासे शेयार खालामदो लोगोफोरनो आरो गावनि न'खराव जुदि सोरबा आधार कार्ड लिंक खालामाखैब्ला एबा न'निफ्राय ओंखारनो हायाखैब्ला लकडाउननि जोहै नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै आरामसे न'आवनो आधार कार्डखौ लिंक खालामनो हागोन आरो माबा मोनसे बुजियाखैब्ला आं नोंथांमोननो मोजाङै फोरमायगोन नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय थ' लोगोफोर भिडिअ बिदिनोसै गोजोन्थों।